बे साराथ' मावदोंखौ बुंदों किन्तु जोंनि नुनायावथ' मावनायखौ जों नुनो मोनाखै। थेवबो जुदि गभर्नमेन्टनिफ्राय प्रेसार गैयाब्ला बे खामानिया साक्सेस जाहैनाय नङा। नाथायब्ला बे एग्रिमेन्टआ सोरनिबा थाखायल' जाबाय बायदि जों मोनदों। जोंनि थाखाय गोजोननाय गैया दिनैसिमबो। नाथाय बिथांमोना जागोन होननानै दिनैसिमबो बे खामानिफोरखौ मावाखै। लोगोसे दिनैनि बे प्रेस मिट होनो नागिरनायनि मुल जाहोनानो जाहैबाय जोंनि गथ'फ्रा फंबाय सोरनिबा फिसाला सोरनिबा बिदा बेबादि मिरु जोबथेसालियाव जोबथे जानानै दङ। दा बिथांमोनखौ जों गजानो लुबैनायनि थाखाय दिनैहाय जोंनि गभर्नमेन्टखौ आरो सारा रायजोखौ खावलायनो थाखाय जोङो दिनैहाय गिबि खेबनि थाखाय दिनै बे प्रेस मिटआव ओंखारदों। दिनै थांनाय 2020-27 जानुवारियावहाय पिस एकर्ड होननानै मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांबाय। नाथायब्ला बे एग्रिमेन्टआ सोरनिबा थाखायल' जाबाय बायदि जों मोनदों। जोंनि थाखाय गोजोननाय गैया दिनैसिमबो। बे खारनावहाय जोङो 2021नि 27 जानुवारियाव आरोबाव जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन काजलगाव डिसि अफिसाव। नाथाय बे मेम'रेन्डाम होनायनि फिथाइबो जों मोनाखै। आरोबाव 2023नि 7 जुलाइयावहाय CEM प्रमद सारनो जोङो क'क्राझाराव लोगो लानानै आरोबाव काउन्सिलाव जेनेरेल एडमिनिस्ट्रिनि थाखाय बिल पास खालामनानै हरनो थाखाय स्टेटआव हरनो थाखाय जों खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना जागोन होननानै दिनैसिमबो बे खामानिफोरखौ मावाखै। बिनि थाखायनो जोङो दिनै दुखु मोनदों। दुखु मोननायजों लोगोसे जों दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो खावलायनो सानदों जे फैगौ बोहैथि दाननिनो अक्ट'बर नभेम्बर मासनि गेजेरावनो जोंनि गासै जेलाव थानाय बिदा फंबायफोरखौ बख'नानै होनो थाखाय जोङो न'खरनि जानानै खावलायदों। आरो बे समसिमावहाय जुदि बख'नानै होआब्ला जोंबो सारा रायजोनो खोन्थागोन जे मा मावदों मा मावाखै। आरोबाव जोङो बर' रायजो राजाफोरखौ आथिं हमै जों खुलुमगोन बिथांमोनखौ गनायनि सार्थआव जोंखौ मदद होनो थाखाय। जों बेखिनिखौ मावनो थाखाय दिनैनि एसे सिगाङाव जों मिटिं खुंदोंमोन। बेखौ जोङो सिद्धान्त लानानै दिनैनि बे खोथाखौ जों डिक्लेयार होनाय जाबाय। बे साराथ' मावदोंखौ बुंदों किन्तु जोंनि नुनायावथ' मावनायखौ जों नुनो मोनाखै। 8 जननि थाखाय हाइकर्टआवहाय बेल पिटिसनसो मारिदों। दा बेबो डेटआ फावसायबाय खेबनैसो फावसायनानै थांबाय। किन्तु बेयावबो जुदि गभर्नमेन्टनिफ्राय प्रेसार गैयाब्ला बे खामानिया साक्सेस जाहैनाय नङा। बेखौथ' समासो थोनसिगोन। बे समावहाय जुदि मावहैथाराब्लाथ' माबा मोनसे सिन्था खालामनो दरखार गैलायहैनो हागौ। बे खारनाव जों रायजो राजाफोरखौ आथिं हमै संकसनिफ्राय सदियासिम जोङो माने गामि गामि हाबनानै जों रायजो राजाफोरखौ खावलायगोन आरो खुलुमगोन।